साबायसो बेफोरलाय बोरै जाजोबनो मोनखो? मा बुंबावनो आं, आइया मा साननानै जोंखौ बिदि खालामदों आंबो बुजियाखै। जाहोना बेनो जानो हागौ, आंनि आइया दाउखाखौ बिहामजोनि थाखाय फसायनाय गैयामोन ना, आं लांथाबनाय बायदि जाबाय। बिनि जिदावनो बेफोरबायदि खालामदों जानो हागौ, आंनि साननाय। बे बाराव जि जाबाय आंनि फिसाजोआ थैयासै, बेनिखायनो आं नोंखौ निमाहा होबाय। आरोबाव जुदि उनफोराव बिदि जाबाय बायोबा आं हले नागाराहाय, पुलिस केस होथारगोन नोंनि नोम्मा नोम्फाखौ, आरो आंनि फिसाजोखौ दलद न'आव लाबोनानै दोनफैगोन, नोंबो मोनला। बिदि जाहोथारला, बे बारनिफ्राय बिदि जानो मोननाय नंला। नोंथा, थुदा न'आव थांनोसै। आइ दाउखा, नोंनि जिउआव एसेबां गिदिर खैफोद नुजाबाय जानानै थांबाय, अब्लाबो गिबावाखै नोङो दाबो? गिनानै जेननानै थाग्रा आं दाउखा नङा आयै। नै फिसा, आं गिनाय मोनबाय नोंखौ मालायनि न'आव थिनहरनो। थांबावनायनि उनावबा नोंखुनजोआ बारो नोंखौ मा खालामबावगोन? थांफिननांला दां आइ, न'आवनो थादो नोङो, आं गिबाय। नों आंनि नायल' जाल' सासेल' फिसा, माबाफोर जायोब्ला आं बोरै सहायनानै थानांगौ? आंखौ सिन्था खालामनो नाङा आयै, आं दायो नोंनि फिसाजो नंला, बै नखरनिसो आं फिसाजो जाबाय। आयै फिसा अन्थाव बाथाव, आंनि फिसाखौ लांनानै बेबायदि अयथासार खालामदों बे बुरैया साला, थाबनो थैथों बियो। नों जेरै आंनि बिखुनजोखौ थाबनो थैजानो लुबैदों, गुबुन मानसियाबो नोंखौ थाबनो थैजानो लुबैदों। नोंबोथ' बेनो, सासे बिखुनजो जानानै गावनि बिहामजोखौ माबायदि अननांगौ, माबायदि जोथोन लानांगौ गियान गैया? नोंनो नोंनि बिहामजोखौ नासयो नालाय, बेनिखायनो नोंनि फिसाजोआबो मालायजों नासयजादों। सदा जोंहा थांनोसै। र' आइ खोनासं, रथ'लाय आंनि खोथाखौ खोनासं। खोनासंबावनांगौ जेबो खोथा गैला, आं आंनि न'आव थांनोसै। नों जेरै आंनि बिमा जानानै गावनि फिसाजोनि दुखु सुखु खस्थ'खौ सिन्था खालामबाय थायो, बेबायदिनो बाजै ददेखौबो बिनि बिमाया सिन्था खालामबाय थायो। बेनिखायनो नोङो बाजै ददेखौबो अननो सोलों, आंखौ सिन्था दाखालाम, आं थांनोसै। थौदा जोंथा। आंनि फिसाजोआ दिनै आंखौ गिदिर खोथा बुंनानै गालांबाय, नंमारगौथ'। आं आंनि बिहामजोखौ नासयोखायनो आंनि फिसाजोआबो मालायनि न'खराव नासयहैजामारदों। नंमारगौ, फाला बदलसो। बाबु हांगार, ओइ बाबु हांगार। सला, बिनि बिमाया आंखौहाय दैयाव दुगैनो होननानै लानानै थांनानै आंखौ दैयाव नारसोमदोंमोन ना, बेसां खस्थ' मोनदोंमोन आङो, हां लानो हाया मा हाया, आंखौ बुथारनो नागिरदोंमोन ना। दानालाय नोंखौबो खेबखागोन आं साला। साला। आया, माथो गथ'आ खेबबाबो गाबनो रोङा। आया, ना गथ'आ थैबायसो नामा? ओइ बाबु, बाबु हांगार, ओइ हांगार। आं गोसा गोसा बुंनायखायनो गिदोंदां, र'लाय लासै माथो होनि आं। हांगार बाबु, हांगार बाबु, राजा, दे सिखारदो दे, आं नोंजों गेलेनोसै। आया, माथो गथ'आलाय एबो गैया उबो गैया। र'लाय खनसे गोसा खेबना होबावनि आं खावलायाव। आयौ माबा एन्जर थिखाथां माथांसो गाबबाय। आयौ, गथ'आलाय बबासो ना माथो, गाबनायाबो जा गोसा गोसा एन्जर थिखा बायदि स्पिड हां लायालासिनो गाबखायो। ओइ जोमै, फिसाखौलाय मानोथो इसेबां सिगाबबाय थाखो? गाइखेर होआखै ना माथो? हा? इसा? नोंसो? मा खालामबाय थादों नों बेयाव आगैजों? माम्मि, ओरै फैलाय। माम्मि, आगैया ना खेबबाबो गाबनो रोङा। बिदिब्ला नों आगैखौ खेबखोमागासिनो? नों बुजानायनिल' मानो खामानि मावबाय थायो गथ'? ओंखार, जल्दि बिसनानिफ्राय ओंखार। र' मामि, आगै हांगारा बबासो।
गथ'आलाय बोरै मिथिखो बेलाय बोरै मिथिया नोंलाय बबा होननानैलाय आहा गैयाना ए उ जेबो होना खेबाल' एन्जर थिखा बायदि गाबो नंमारगौबोदां जोनोम जानायाथ' एसे दिन जाबायथ' दिनैसिम माथो ए उ जेबो होननायबो खोनाया मालाबाल' गाबो जोंहानि मामायालाय माथो उन्दै समाव मास मोनसेसोनि उनावनो ए आ मास मोनसेबो नङा सानब्रै सानबानि उनावनो माथो ए आ ए अ ए होनदलाबायोमोन गथ'लाय आं बामनानै मोजां रायदावनि नंमारगौ ना मासे गथ'लाय बबासो दां सना बाबा सना फै आं बामनि फै मामाया नोंखौ खालि बिसिनायावल' दोनोना फैलाय आं बामनि फै मानसियानोथ' सोरनि लाखो बिमानिबो लायाखै बिफानिबो लायाखै बेलेगथार गथ'आनो बे इसा बुंनाय खोथायालाय नंमारगौसो ना माथो मानसियालाय बबा मारसो ना माथो जाखो बिसनानिफ्राय थिखांना लाबोबाय ए उबो गैया बिसनायाव फुथुना दोनब्लाबो ए उबो गैया जेरैनो दोनो बिदिनो थायो गाबनोबो रोंबाङा बारा ना गथ'आ खस्थ'सो मोननानै फैबाय बायदों माबाफोर बाबाया मिनिदोंना अ अलंबार फैलाय खाथियाव अलंबार नोंनि फिसालाखौ नोङो एसे थुर खालामदोंना मा जादों आंनि बाबाया जेबो जायाखै नों एसेसो थुर खालामदों ना खालामाखै माखौ थर खालामनो बेथ' थिगैनो दङ ना नोंसोर जेब्ला हराव उन्दुयो बियो नोंसोरजों मिनिदेरोना मिनिदेरा आरो नोंसोरजों फंसे फंनै रायदाव देरोना देरा अह आंनि फिसालाया दाबो रायलायनो रोङाखैना मिथिगौ रायलायनो रोङाखै होननानै अब्लाबोथ' फंसे फंनै ए आ गावसोर बुंबाय बायोना गथ'फोरा बिदि बुङोना बुङा ओहो बुङाथ' हा इसोर सानैयालाय आंनि फिसाखौ लानानै मा बुदुं बादां रायलायगासिनोहाय आंनि फिसाखौ रायखोमादोंसो ना माथो बेलाय ना सानैजों लाइनसो मारिबावबाय अलंबार फिसाखौ लानो नालागे माखौथो मोखांजों मोखां नायलायबाय थाखो गावसोरसो जालायबाय बिनिया अह सदाया माबाफोरसो सानलायबायदां जोमै खोनासंफैलाय जोमै नोंसोर गाज्रि मोनाब्ला आं फंसे खोथा बुंनि दे बुंजागोन दे जोमै आरो अलंबार नोंसोरनि फिसालाया बबासो सोरांस्रि खुगाखौ हमथेनानै बाथ्रा बुं नङा जोमै गोरा बाथ्रा बुंनायनि खोथा नङा आं मोजांखौसो बुंनो नागिरदों आंनि मेलेमनि हमदांनाय बियो बबासो जोमै नंमारगौ नामाथाय माथो दिनैसिम बाबाया मिनिबो देरा अए आ बेफोरबायदि जेबो होना रायलायनोथ' रोङा बेखौ मिथिगौ आङो होमबाबो उन्दैफोरनि मोनसे खुगानिफ्राय राव ओंखारबाय थायोना बेफोर गैयाथ' फाग्ला फाग्लि जाजोब्बाय नोंसोरो गोदावजोब्बाय नोंसोरो आंनि फिसायालाय बोरै बबा जानो हागौ दे बोरै साननो हाखो नोंसोरो बबे मेलेमजों आंहा सिंगार खालामनांगौ होननानै बेसे गान खनख्रावलाबायदों बे गथ'आ गान खननांगौ बहालाय बबा जालाबायनांगौसै बबा नङा र' जियानो जाया मानो आं गोसो मानिया मोनमारबाय आं डक्टर लिंहरनानै आं खनसे फिसाखौ दिन्थिथारनोसै हेलौ डक्टर बाबु नंमारगौ ना आंनि फिसानि बेरामा नंमारगौ ना आंथ' दा मा बुंबावनो नोंसोरनि न'खरनि मानसिफोरखौ गोदोनिफ्रायनो नायबोगासिनो आङो नायगाफ्रोमबो माथो आंहासो उल्था दाय जाफिनो बे बारावबा आरो मा खालामजाबावो आं नोंसोरजों जेबो खालामा दे बुंदोल'लाय आंनि फिसालानि बेमारा नंमारगौ ना नंमारा नंगौ गथ'आ थारैनो बबामार नंखाय बे नंखाय आंनि फिसाया जानो हाया बिदि जानो हाया नंखाय बे नंखाय आंनि फिसालाया माब्लाबाबो बबा जानो हाया ओइ डक्टर नों थगायदों नामा बुंखा मोजाङैनो मोजां बुंखा नों थगायदों नामा नङाबा दिगदारसो दङ ओइ लायथो आं बुंखादोंमोन ना सिगाङावनो आंहासो दाय जायो नोंसोरनि न'खरनि मानसिफोरखौ बिनिखायनो नायनो बायो आं ओइ डक्टर नों थगायदोंबो जानो हागौ दे खनसे मोजां नायफामलाय खोनादों ना खोनाया खनसे मोजां नायबाव जोमै
डक्टरजों माबायदि रायलायनांगौ गियान गैया नामा? अब्लालाय मानोथो रागा जोंथावथाव खोथा बुंबाय थादों बेलाय? नों आरो खावब्लाब लासना हरदों। खनसे नायबा होनदों आं। दाबो बेखौनो मोनदों। बाबार डक्टरालाय नंगौखौसो बुंमारदों ना नङाखौसो बुंमारदोंहाय? बे डक्टराबो एसे सिरथायानोलाय। ओइ डक्टर, दिनैलाय मानसियासो गाज्रि जादों ना मेसिनासो गाज्रि जादों? गोदोथ' नोंनिया मेसिना गाज्रिमोन ना। ओरैनो बिसोर फुवायजाखौ दां दुखुर बुलाय होबाय थादों नोङो। फिसा मोननो रोङा, बेनाबो थाया, बेनाबो थानो रोङा, लाखिनो रोङा होननानै बिराद बदनाम होसिनाय ना? औ नंगौथ' आरो मिसाखा बे दाबो। नङा, बे बाराव आंनि मेसिना थिगानो, गथ'आ बेमारि मात। आं थांनोसै दै नोंथां, आं थांनोसै। बारा गोबाव थानो हानाय नङा नोंसोरनि न'खराव, गिनाय मोनबाय आं। हामथारबाय दानिया हामथारबाय। बिराद मोजां फिसा जोनोम होबाय नों। नोंखौ सिगां बुंखायाखैमोन आङो? उन्दुसोम थानाङा, फ्राद फ्रुद खामानि माव होननानै। आरो बे 7 मास 8 मास समाव गारि सालायनाय, दंफाङाव गाखोनाय, गोजौ दंफांनिफ्राय बारखोनाय, बाज्रुमनाय, बेफोर खालामनाया दासो मोनदों बाथाया? दासो जादों दा? गेसाव गोफोन, जादाव गैया, भटाव गैया। माबायदि फिसा जोनोम होखो बेलाय? बबासो। आंनि खानदानाव बबा जोनोम जाजेनबाय, बबा गथ'। जोमै, दासो मेजेम ओंखारदों? ओइ अलंबार, दुखु मोनो मा मोनो मोनबाय था। आंले बुंनांगौखौ थब्लं बुंखायो। गोदो इसे आंनि मोदोमाव थानाय समाव गाइखेर होनानै बुथारनो नागिरदोंमोन ना? इसाखौ सैयामोन ना नोङो? रायोमोन, बुयोमोन, मेगन सायोमोन। इसाखौ आंनि दैयाव गारसोमनानै बुथारनो नागिरनायफोरा, सावफोरा दासो नांदों गावनि फिसानियाव। बेनिखायनो बांद्राय मानसि हिंसा खुरिया जानो नाङाहाय। गथ'नि सायाव अननो गोरों जानांगौ। दालाय माब्रै मोनखो नोङो? नोंनि फिसाया बबा जानायखौ नों माब्रै मोनखो? मोजांबाबो गाज्रिबाबो आंनि फिसाया फिसाहाय। आंनि फिसाखौ दिनैनिफ्राय नोजोर दाहो नोङो। आंनि फिसाया बबा? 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 बबा? नों बबा? नों बबा? नङा, बे जानो हाया। बहाथो? माथो डक्टरबो गैया? सोरांस्रि, आइ, माथो रावबो गैया? आंनि फिसालाखौ माथो डक्टरा नायगासिनोमोन? बाबा, आंनि फिसाला बहाथो? आंनि फिसालायाथ' उन्दुनानैसो दङ। थारमाने आं सिमां नुदोंमोन। माने आं सिमांसो नुदों आरोना। बेफोर गासिबो सिमां गोजासोमोन। बाबा सोमला, सोमला बाबा, बाबा सोमला, रायलायलाय आंजों रायलायलाय। नङा, थोस, नङा, आंनि फिसालाया बबा नङा। आं सिमांसो नुदों, सिमांसोमोन। बेफोर गासिबो सिमां, गाज्रि सिमां बेफोरो। जोमै, मा खालामदों? मा खुरै गारजोबदलाबायखो? मैला नै आंनियाव नांजोबबाय। सैतान होखारदों आं, सैतान। आंखौ गाज्रि सिमां नुहोदों दिनै। आंनि बाबाखौ बबा जानाय नुदों आं दिनै। मा जाथो नुलाबायोब्रा? फिसाया मालाय एसां आराम उन्दुना दङ। मिथियाहाय अलंबार, आं दिनै जा लाला लिलि सिमां नुबोबाय। आयु, मा नुबोखो गोसोआवनो गैला। लास्टाव बाबाया बबा जानायाव बेयाव थिगसे गाबबाय आङो। बेयावसो थाबनो बोरैबा सिरि मोनबाय। गोसोआव बायदिसिना साननानै उन्दुबानो बिदि जायोलै, बिदिनो जायो। दे उन्दुदो। आंहासो बिखायानो गुरलाब मावजोबलायबायमोन दसेनो।